खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। 5 नबेम्बराव क'क्राझाराव डक्टर भुपेन हाजरिकानि आबुं सावगारिखौ बेखेवनाय जागोन। डक्टर भुपेन हाजरिकानि 14थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै 5 नबेम्बराव क'क्राझाराव डक्टर भुपेन हाजरिकानि मोनसे मुसुखाखौ बेखेवनाय जागोन। डक्टर भुपेन हाजरिका स्मारक समिति क'क्राझारआ BTC सरकारनि बानजायनायाव हाबाफारिखौ खुंगोन। मैया क'क्राझारनि दालाइ साहित्य सभा भवनाव जयै खुंनाय मोनसे खौरां मेलाव डक्टर भुपेन हाजरिका गोसोखां ट्रास्ट कमिटिनि बरायनाय आफाद आरो डक्टर भुपेन हाजरिकानि पुर्णाभियाम स्टेचु बेखेवनाय हाबाफारियाव बुंनाय जायो दि डक्टर भुपेन हाजरिकानि थैनाय सानखौ सानथामनि हाबाफारिजों फालिनाय जागोन। 5 नबेम्बराव भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि मोनसे पुर्णिमा मुसुखाखौबो बेखेवनाय जागोन। बे एखे रोखोमैनो 3 नबेम्बरखालि बेसिक ट्रेनिं सेन्टारनि अडिट'रियामाव मोनसे इन्टार-बिटिआर बिथायारि भुपेन्द्र मिउजिक बादायलायनाय खुंफुंनाय जागोन आरो 4 नबेम्बराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव माहारियारि खौसेथि दानायाव भुपेन हाजरिकानि सायाव मोनसे सावराय जथुम खुंफुंनाय जागोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ। र'जगार मेलानि सिङाव 51,000निबो बांसिन थिसनथाइ लाइजाम रानदों गाहाय मन्थ्रि मदिआ। लाइमोन गोहो होनायखौ गोदान थुलुंगा होनानै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ मैया नेमखान्थि बादियै र'जगार मेलानि भिडिअ' कनफारेन्सनि जोहै गुबुन गुबुन सोरखारि बिफानफोर आरो आफादफोराव गोदानै थिसनजानाय हादोरनि 51,000निबो बांसिन गोदानै थिसनजानाय बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइ राननानै होयो। हाबाफारिनि मोनसे बाहागो महरै मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल अडिट'रियामाव खुंजानाय र'जगार मेला हाबाफारियाव नुजाथिदोंमोन आरो नेमखान्थि बादियै बिजाथिफोरनो थिसनथाइ रानदोंमोन। गुवाहाटीआव मिरु सरकारनि गुबुन गुबुन बिफानफोर आरो एजेन्सिफोराव गोदानै थिसनजानाय सा 144 बिनायसाफोरनो थिसनथाइ बिलाइ राननाय जादों। बे बोसोरनि दिवालीया जर'खा जागोन होनना नोजोर होनानै गाहाय मन्थ्रिया बुंदोंमोन दि 500 बोसोरनि जोबथायाव अय'ध्यानि समायना थानसालियाव भगवान श्री रामचन्द्रनि जोनोम मोननायनि उनाव बेयो गिबि दिवाली जागोन। बिथाङा बुङो दि गोबां जोलैफोरा बे दिवालीखौ नेगासिनो दं। फारसेथिं गोबाङानो बे जारिमिनारि बुब्लिनि थाखाय गावसोरनि जिउखौ बावसोमदों, जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदों। गाहाय मन्थ्रिया बुङो दि बेयो मोनसे खाफालगोनां बाथ्रा दि आथिखालनि जोलैया बेबादि जाफेरै फालिथायफोरखौ नुनो हायो। बे फोरबोनि आबहावायाव गाहाय मन्थ्रिया बुंदों दि दिनै हादोरनि 51,000 लाइमोनफोरनो सोरखारि साख्रिनि थाखाय थिसनथाइ बिलाइ होनाय जादों, जाय हादरनि लाइमोनफोरखौ गोदान गोहोजों दावगालांनो थुलुंगा होगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ। बिटिआरआव मुगा एम्फौ आरो ना फिसिनाय फालांगिखौ जौगाहोनो सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सेरिकालचार बिफाना मैया कालुगावआव मुगा हारिमुनि थाखाय मोनसे सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिनि थांखिया मुगा एम्फौ फिसिग्राफोरखौ गोदान मुगानि आरो बिगियानारि मुगा फिसिनाय हुदाफोरनि सायाव सोलोंथाइ होनाय। बिफानारि रोंग'साफोरा बेसेनगोसा गियान रानलायदोंमोन। मुलाम्फा मोनग्राफोरखौ गावसोरनि दिहुनथाइ आरो गुनखौ बांहोनो थाखाय गोहो होदोंमोन। बे हाबाफारिया ओनसोलारि रांखान्थिखौ बांहोनानै अरायथा सेरिकालचार जौगाथायखौ थुलुंगा होयो। बेराफारसेथिं बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि ना फिसिग्रा बिफानाबो बाक्सा जिल्लायाव ना आबादारिफोरनि थाखाय मोनसे सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिनि थांखिया मुलाम्फा मोनग्राफोरखौ गावसोरनि ना फिसिनाय फालांगिखौ जौगाहोनो थाखाय राङारि आगजुफोर आरो डिजिटेल प्लेटफर्मफोराव सोलोंथाइ होनाय। बिफानारि रोंग'साफोरा माखासे गोनांथार मुलाम्फाफोरखौ नोजोर होदोंमोन। बेफोर जाबाय सेथियाव गोरलैयै रां होनायनि थाखाय किसान क्रेडिट कार्ड (केसिसि)। नैथियाव दङ रिस्क कभारेजनि थाखाय ग्रुप एक्सिडेन्ट इन्सुरेन्स स्किम (GAIS)। थामथियाव दङ मोजाङै मावफुंनायनि थाखाय हायुंआरि फिसारि डिजिटेल प्लेटफर्म (NFDP)। ना फिसिग्रा बिफाननि नाजानाया गामियारि रांखान्थियारि जौगानाय आरो गाव साख्रिनि खाबुफोरखौ जौगाहोनो थाखाय BTCनि थांखिजों गोरोबलायो।
ब्रैथि खौराङाव दङ BTRआव रान फर इउनिटि खुंफुंदों। खौसेथि आरो खौसेथिनि जिउ गोनां दिन्थिफुंनायाव कक्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरिनि जिल्ला गेलेमु मावख'फोरजों जयै मैया खौसेथिनि खारनाय रान फर इउनिटि खुंफुंनाय जायो। बे थुलुंगायारि हाबाफारिनि थांखिया BTRनि गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव गोजोन आरो अनलायनायनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनाय। गेलेगिरिफोर, जाखांफुनाय एथलीटफोर, नोगोरारिफोर आरो सोरखारि मावख'गिरिफोरजों लोगोसे रोजा रोजा बाहागो लाग्राफोरा गोरोबलायनाय आरो सोफादेरनायखौ बांहोनो थाखाय ज' जादोंमोन। बे खारनाया खौसेथि, सहायनो हानाय आरो जथाय दावगानायनि थाखाय ओनसोलनि रादायनि नेरसोन। मावख'आरिफोरा बाहागो लागिरिफोरजों दिन्थिजानाय थुलुंगा आरो हानजायारि खामानिखौ बाख्नायदोंमोन। समाजारि खौसेथिखौ बांहोनायाव गेलेमुनि गोनांथिनि सायाव बोलो होदोंमोन। बे हाबाफारिनि जाफुंसारनाया गोजोन, बुजिनाय आरो जौगानायखौ बांहोनो थाखाय BTRनि सोलिबाय थानाय नाजानायखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ राजस्थाननि सीकरआव कालभार्टआव बास जाब्रबथायाव सा 12 सुबुंनि जिउ खहा, गोबां सुबुंफोरा जोखोम। राजस्थाननि सीकर जिल्लायाव मंगलबारनि सानजौफुआव मोनसे गिख्रंथाव बास जाब्रबथायाव बाङाइसिनाव सा 12 सुबुंफोरा जिउ खोमानांदोंमोन आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। पुलिस रिपर्टनि बायदिब्ला बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला सालासरनिफ्राय दावबायनाय गंसे बासआ लक्ष्मणगढ़ सौहैनाय समाव गंसे कालभार्टजों मोगा-मोगि सौग्रावदोंमोन। जोखोम जानाय दावबायारिफोरखौ फाहामथायनि थाखाय लक्ष्मणगढ़नि सरकारि अनसाइ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। देहा फाहामसालिनि सामलायगिरि महेन्द्र किचरा रैखा खालामदोंमोन दि दासिम सा 12 सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोन्नाय जादों। राजस्थाननि गिबि मन्त्रि भजनलाल शर्माया बे दुखुनांथाव जाथायनि सायाव दुखु फोरमायदों। ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सआव मोनसे पस्टआव बिथाङा बुंदोंमोन, सीकरनि लक्ष्मणगढ़ ओनसोलाव बास जाब्रबथायाव जिउ खोमानाया जोबोद दुखुनांथाव आरो गोसोखौ दुखु होथावना। आंनि गोथौ दुखु मोननाया थैनायफोरनि दुखु मोननाय नखरफोरजों दं। सोमोन्दो गोनां मावख'गिरिफोरखौ जोखोम जानायफोरखौ मोजाङै फाहामथाय होनो बिथोन होनाय जादों। द'थि खौराङाव दङ जम्मु काश्मीरनि अखनूरआव सोलिबाय थानाय एनकाउन्टाराव सानै उदखारि बुथारजादों। मोनसे मख'जाथाव अपारेसनाव रैखाथि हान्जाया सानै उदखारिफोरखौ मंगलबारनि फुङाव जम्मुनि अखनूर सेक्टराव एनकाउन्टार खालामदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला अपारेसन जागायनायनि एसे सिगांनो साथाम उदखारिफोरा सिमा बारनानै भारतआव हाबफैदोंमोन। बिथांमोनहा फुंनि 6:30 रिंगासोआव रौनिया हान्जानि कनभयखौ नोजोर होदोंमोन, जायनि जाहोनाव रौनियाफोरा फिन साजा होनो गोनां जादोंमोन। जम्मु काश्मीरनि लेफ्टिनेन्ट गभर्नर मनज सिन्हाया समायखिरा लादोंमोन दि हायेनाव गोग्लैनाय दाय गैयै थैनि मोनफ्रोम थरथिंनि खिथेर होनाय जागोन। स्निथि खौराङाव दङ चिरां जिल्लाया फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा। 31 नं सिडली एसटी जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव बिसायख'थियारि सैथोथिखौ रोखा खालामनो थाखाय मैया डिसि चिरांनि मावख'आव मोनसे गोनांथार नायबिजिरनाय मेल खुंनाय जादों। सिडली एसटी एलएसीनि सरासनस्रा नोजोरगिरि श्री एमआर रवि कुमार, आईएएस पुलिस अबजारभार श्री मनीष अग्रवाल, आईपीएस आरो कर्सा नोजोरगिरि श्री मनज कुमार सिन्हा आईआरएसआ बे मेलाव बाहागो लादोंमोन। नोजोर होगिरिफोरा मोजां आरो रोखा बिसायख'थि खुंनो थाखाय मावखान्थिफोरनि सायाव सावरायदोंमोन, जाय जायखिजाया जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गोख्रोङै नायदिंनाय आरो साखाफारा जानायनि गोनांथिनि सायाव बोलो होदोंमोन। बे सांग्रां नोजोरनि थांखिया चिरां जिल्लायाव सुबुंखान्थियारि बेसेनफोरखौ लाखिनाय। बे जथुमा उदां आरो मोजां बिसायख'थिनि थाखाय जिल्ला खुंथायनि रादायखौ दिन्थियो, बेखौ रोखा खालामो दि सुबुंखान्थियारि बिखान्थिया मोजाङै आरो जेबो हेंथा गैयाजासे मावफुंजायो। उफ्रा बिसायख'थिनि खाथि सौफैनायजों लोगोसे जिल्लाया गावनि नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे गोरलैयै भट होनायनि मोनदांथिखौ सुबिदा खालामनो थाखाय साखाफारा जागासिनो दं।